গন্ডগোল কৰিছে এনডিবি সকলে বড় ডাঙৰীয়া বা NDFB সকলে আজি ইয়াত অশান্তি সৃষ্টি কৰিছিল। ইয়াত গন্ডগোল কৰিছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই, ইয়াত গন্ডগোল কৰিছে NDFB সকলে। 2008 চনত বস্তিগত সংঘৰ্ষ NDFB সকলে সেই টাইমত NDFB আছিলে, NDFB গুলি কৰিছিলে হাগ্ৰা মাছাৰক। সেই টাইমত টিপকায়ত সেই টাইমত NDFB সেই টাইমত কাৰ লগত আছিলে? এতিয়া এফসুৰ লগত আছিলে NDFB। BTC-आव BPF-आ अशान्ति खालामबाय थादोंमोन होननाया बेसेबां सैथो? BTC-आव बुथारलायनाय सिथारलायनाय मानसि बुथारनाय मानसि गावथारनाय धोन दाबि खालामनाय बेफोरखौ BPF-आ खालामदोंमोन होननानै अग्रगति फिसिबाय थादोंमोन होननाया बेसेबां सैथो? दिनै माखासे राजनितिनि खाबुफोरान मानसिफोरा बेफोरबायदि सोरखौबा दाय जाबसिननानै राजनितिनि मुलाम्फा लानो नागिरबाय थानाया बेसेबां सैथो? दिनै BPF-खौ दाय जाबसिन BPF-आ जुदि रिप्लाय होनो गोनां जायोब्ला सोरनिबा बिखायाव जिलिद गाव जाहैगोन, सोरनिबा मेन्टेलि टर्चार जाहैगोन, सोरनिबा मुंखौ लानो गोनां जागोन। आरो बेबायदियाव जोंनि हारिया बेसेबां गोजौसिन दावखोगोन बा जोंनि हारिया गुबुनजों बेसेबां सन्मान होजागोन बा गुबुनजों बेसेबां गनायजागोन, बाख्नायजागोन। स' नैफोरबायदि खोथाफोरखौ जों दिनै सिन्था खालामनो सम जाफैबाय। आरो बेफोर खोथाखौनो लानानै आं दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों कि जोंनि जिथु BTC बे BTC-आव थारैनो अशान्तिखौ सोर खालामबाय थादोंमोन आरो जोंनि जिथु BTC बे BTC-आव BPF-आ शान्तिखौ लाबोदों ना अशान्ति खालामबाय थादोंमोन, बा सोर बे BTC-आव अशान्ति खालामदों बा सोर बे BTC-आव शान्ति लाबोदों, बेफोर गासै बाथ्राखौनो आं दिनै आंल' नङा गोबां हयथ' जोंनि बर'नि मेलेमजिबि बा सान्थौगिरि बा जायफोर मिडिलमेन रावबो राजनितिजों लोगो गैयि बा रावबो राजनितिजों जइन जाफायै मानसिफ्रा हयथ' निस्सय सानखागोन। स' बेखायनो आंबो बेफोर खोथाखौ सानगासिनो दङ, आंबो अबजार्भ खालामगासिनो दङ। UPPL-नि जिथु एलिगेसन BPF-नि सायाव बा BPF-नि जिथु रिप्लाय, स' नैफोर गासैबो खोथाफोरखौ जोङो अबजार्भ खालामदों। अबजार्भ खालामनानै जोङो सिन्था खालामदों कि जोंनि थासारिया मामोन आरो मा सफैदों आरो माबेनिफ्राय मा लेभेलाव दङमोन, बि लेभेलनिफ्राय जोंनि नैबे लेभेलसिम माबायदि सफैखो। स' बेफोर गासै खोथाफोरखौनो जोङो सावरायनो नागिरदों सुंद'यैब्लाबो। गासैखौबो बुंजोबनाया गोरलै बाथ्रा नङा, गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। स' बेफोरनि गेजेरावनो मोननैसो बाथ्राफोरखौ आं दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। मानोना नैबे बिराद क्रिटिकेल टाइम जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' जातिनि थाखाय गोबां क्रिटिकेलनि टाइम। मानोना जोंनि युथ्सफोरा ओरैबायदि पलिटिक्सआव गोथौसिनाव हाबलांबाय, जायफोर पलिटिक्सनि A-B जेबोखौनो मिथिया बिथांमोनाबो ओरैबायदि पलिटिक्सनि क्रिटिसाइज खालामो बा पलिटिक्सनि सायाव ओरैबायदि कमेन्ट्स होयो। स' बेफोरनि सायाव जोंनि हारिया माबाफोर लाब जादों ना खहा जादों, स' नैफोरखौबो जोङो साननो गोनां जानानै फैदों। स' बेखायनो नैबे भिडिअखौ आङो बानायनाय जादों। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला हयथ' गोबां खोथाखौ नोंथांमोनाबो शेयार खालामफानो हागोन। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामदों, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोनाबो इनफरमेसन मोनबाय थायो, स' नटिस मोनबाय थायो, नटिफिकेसन मोनबाय थायो। स' भिडिअखौ जोङो नैबेयावनो जागायनोसै थ'दे बिदिब्ला। स' दायो इलेक्सननि बोथोर। जोङो गोबां समाव नायबोदों इलेक्सन सफैयाब्लाबो मोनसे हान्जाया गुबुन मोनसे हान्जाखौ ओरैबायदि एलिगेसन होगासिनो दङ, जा UPPL बा BPF, जोंनि BTC-नि खोथाखौ बुंनो थाङोब्ला UPPL आरो BPF, जे बे मोननैनि गेजेराव, बे मोननै हान्जानि गेजेराव ओरैबायदि एलिगेसन होलायलायनाय, बेखौ एखनबा जोंनि हारिनि जिथु सेक्रेट बाथ्रा, बे सेक्रेट बाथ्रायाबो नुजागासिनो दङ। स' नोंथांमोना हयथ' गासैबो नुदों कि मैयानि जिथु मोनसे भिडिअ भाइरेल जादों, बेयाव मोनसे निउज चेनेला क'क्राझाराव मोनसे डेबाटिं पलिटिकेल डेबाट मोनसे प्रग्राम लादोंमोन। स' बेयाव UPPL-निफोरा ओरैबायदि BPF-निफोरखौ एटाक खालामदों कि थांनाय 17 बोसोर BPF-आ BTC-आव अशान्ति खालामना लाखिबाय थादोंमोन। इलेक्सननि बोथोर नङाब्लाबो गुबुन समावब्लाबो UPPL-नि नेताफोरा बा UPPL-नि कर्मीफोरा BPF-नि सायाव ओरैबायदि एलिगेसन होयो कि BPF-आ थांनाय 17 बोसोर
जोंनि BTC खौ असान्ति खालामना लाखिबाय थादोंमोन गुबुन हारिफोरनि गेजेराव बा जोंनि हारिफोरनि गेजेराव बा बर' जेरैबायदि असान्ति सृष्टिखौ BPF खालामना लाखिबाय थादोंमोन स' बे बाथ्राया बेसेबां सैथो स' दिनै UPPLआ BPF खौ एलिगेसन होयै सोरखौ मुं सुनो नागिरगासिनो दङ स' नैफोरखौबो जोङो दिनै साननो गोनां जानानै फैदों स' मैयानि जिथु भिडिअ बे भिडिअआव जोङो नुनो मोन्दों कि UPPLनिफ्राय जेरैबायदि थांनाय 17 बोसोर BPFआ असान्ति खालामना लाखिबाय थादोंमोन होननानै बुंदों दा बे समाव BPFनिफ्राय सानैसो नेताफोरा बुंदों कि थांनाय 17 बोसोर थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि असान्ति खालामदोंमोन बे असान्तिफोरखौ NDFBफ्रा खालामदोंमोन होननानै बुंदों बिथांमोना डाइरेक्ट मेनसन खालामदों बिथांमोननि जिथु निउसनि जिथु भिडिअ बे भिडिअनिफ्राय जों नुनाय बायदिब्ला बिथांमोना रिप्लाइ होदों कि थांनाय 17 बोसोर जिथु दावराव जादोंमोन बेफोर गासिबो NDFBफ्रा खालामनाय हयथ' बहाबा आबसुआबो जेरैबायदि मुभमेन्ट खालामदोंमोन बे मुभमेन्ट खालामनायावबो जोंनि गेजेराव असान्ति जादों आरो बेयावनो बर' समस्यायाबो जोंनियाव क्रिएट जादों बा बर' समस्यायाबो जोंनि गेजेराव जानानै फैदों स' आंनि बुंनाया नैबायदिसो 17 बोसोरखौ BPFआ सालायदों किन्तु 17 बोसोरनि सिगाङाव जोंनि BTCआव बा जोंनि नैबे BTC सिगांनि जिथु दानि BTC बे BTC जानायनि सिगाङाव जोंनि हारिनि गेजेराव बेसेबां शान्तिमोन स' बेखौथ' जों निश्चय बिजिरखानांगोन स' जोंनि हारिया ओरैबायदि क्रिटिकेल कन्डिसननिफ्राय फैदों स' बेखौ जोङो बयबो मिथिगौ दिनै बेखौ गोदानै रायखांनांगौनि खोथा गैया आरो जोंनि हारियाव बा जोंनि नैबे ओनसोलाव मोनसे बिराद गिदिर मुभमेन्टआ बिराद हाथियारनियानो जा नन भायलेन्सआनो जा बिराद गिदिर मुभमेन्टआ जोंनि गेजेराव बासा लागासिनो दङमोन आरो बे मुभमेन्टआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै बरन्स बे मुभमेन्टआ साननैसो थाथ'दोंसो दिनै एबसुफ्राबो नन भायलेन्स मुभमेन्ट खालामगासिनो दङ माखासे हानजाया हाथियार लानानै बिग्रायखांबाय बा मुभमेन्ट खालामबाय बे हाथियारनि जिथु दावहा बे दावहाया दोनथ'दों आरो बेजों लोगोसे जिथु मुभमेन्ट गैला बे मुभमेन्ट गैयैनि लोगोसे बर' समस्यायाबो जोंनि गेजेराव दिनै जोबनानै थांदों हयथ' जोङो बेखौ बर' सुरक्षा समितिया कमप्लिटलि जोबनानै थाङाखै बिथांमोनाबो दिनै सिरि थाथ'दोंसो जुदि गाबोन समफोर ओरैबायदि मुभमेन्ट जुदि जायोब्ला हयथ' बर' समस्यायाबो जोंनि गेजेराव नुजाफैनो हागौ बा जाफिननो हागौ बेयाव UPPLआनो सरकार दाथों बा BJPआनो सरकार दाथों बा सोरबा UPPLआनो सरकार दाथों समस्याया मुभमेन्टनि लोगोआव जादों जों बेखौबो नोजोर होनांगोन फारसेथिं जेरैबायदि UPPLनि नेताफोरा एलिगेसन होगासिनो दङ कि BPFआ असान्ति खालामदोंमोन बेबायदियाव दिनै BPFआ जुदि जेरैबायदि रिप्लाइ होदों NDFBफ्रा खालामदोंमोन एबसुफ्रा खालामदोंमोन स' बेबायदियाव थांखांनाय जाथायफोरखौ बुंनो बाध्य सोर खालामदों दिनै NDFBफ्रा दावरावखौ खालामदोंमोन होनना बुंनाय लोगो लोगो NDFBनि जायफोर माने जोहोलावफोर जायफोर दावहारु जोहोलावफोर बिथांमोननि गोसोआव मोनसे गाज्रि साननाय बा बिथांमोननि गोसोआव मोनसे दुखुआ हाबनानै थागोन बा बिसोरनि गेजेराव मोनसे असान्ति जिथु बाथ्रा बेफोरो हाबनानै थागोन स' नैफोरबायदि आरो जिथु गाज्रि मुं बे गाज्रि मुङा NDFBफोरनि जोहोलावफोरनियाव थाबाय थागोन दा नैफोरबायदि मुं सुनो थाखाय बाध्यताखौ सोर खालामदों नैफोरबायदि जिथु गाज्रि मुं आगोलाव जिथु जालांनाय दावहामोन बे मोनसे सिटुएसननि थिननायमोन बे माने जोंनि बै समनि जिथु जोंनि सिटुएसन बे सिटुएसननि थिननायाव बेफोरबायदि मुभमेन्टखौ खालामनो गोनां जादोंमोन आरो बे NDFBआ दिनै BTCनि सरकार सालायनाय समाव जोनोम जानाय नङा बे NDFBआ गोबां आगोलावनो जोंनि हारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय दानाय मोनसे संगठनमोन आरो जेराव संगठन दङ जेराव हाथियार लानाय संगठन दङ बे ओनसोलाव दावहाया जाखागोन बेखौ सोरबा सृष्टि खालामनांगौनि खोथा गैया दिनै आं एग्जाम्पल हिसाबै बुंनो नागिरदों जे मणिपुराव जेरैबायदि रायट जालांगासिनो दङ कुकी आरो मेटेनि गेजेराव बिराद गोबाव सोलिबाय बिथांमोननि जिथु रायट्स हारियारि दाङाबाजियाव दिनै नोंथांमोनाबो बुंगोन नामा बे माने रायट्सखौ BJP गभर्नमेन्टआ खालामदों होननानै UPPLआ बुंनो हागोन नामा बे जिथु मणिपुरनि रायट्स बे रायट्सखौ BJP गभर्नमेन्टआ खालामदों होननानै दिनै मणिपुराव हम मिनिस्टार अमित शाह थांदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थांदों RSSनि दैदेनगिरि बिथांमोना थांगोन बिराद माने नेसनेलनि लिडारफोराबो मणिपुराव हाबगासिनो दङ अब्लाबो बिथांमोननि गेजेराव जिथु रायट
हारियारि दाङाबाजि बे दाङाबाजिखौ बिथांमोना फोजोबनो हायाखैमोन। अब्ला जोंनि बिटिसि बायदि जायगायाव जेरैबायदि इलेक्सन होगासिनो दङ 2008-2012 आव जितु हारियारि दाङाबाजि जादोंमोन। स' बेफोरखौ लानानै दिनै बिपिएफखौ दाय जाबसिननो नागिर जोङो एक्सुअलि सोरखौ दाय जाबसिननो नागिरदों? इउपिपिएलआ जेरैबायदि बिपिएफखौ माने एलिगेसन होगासिनो दङ, दा बेयाव गोरोन्थिया सोरहा जादों? बेयाव खहाया सोरहा जादों? दिनै जायफोर रायट्सआव दिनै हिन्दु मुस्लिम जादोंमोन, दिनै मुसलमानफोरा बे रायट्सखौ गोसोखांबाय थायाखै। गोसोखांदों जोंनि मानसिफ्रासो, जोंनि नेताफ्रासो बेफोर पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय बेखौ गोसोखांगासिनो दङ बा गोसोखांहोगासिनो दङ। गुबुन हारिनि सिगाङाव जोंखौ जों ओरैबायदि राइट जादोंमोन होननानै गुबुन हारिनि सिगाङाव माइनाव सोना होगासिनो दङ। स' हारियारि जिथु दाङाबाजि बे सोरबा सरकारनि दारा जादों, स' जों बेखौबो बुंनो हाया। थिग बे रोखोमनो दिनै मणिपुराव जेरैबायदि हारियारि दाङाबाजि जादों, बिजेपि सरकारा खालामदों होननानै माखासे एलिगेसन होनो हागौ, नाथाय बेबायदिबो नंजोबा। आरो जुदि बेबायदि नंनायबा दिनै बेसेबां बिजेपिनि लिडारफोरा मणिपुराव हाबगासिनो दङ, बे मणिपुरनि जिथु दावहा बेयो जोबनानै थांगौमोन। स' बेखायनो दिनै जोंनि गेजेराव जेरैबायदि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय बेखौ बांसावलायबाय थादों, स' बियो जोबनो नांगौ। आरो डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला डेभेलपमेन्टआ नेभार एन्डिं मोनसे प्रसेस। डेभेलपमेन्टआ जेब्लाबो जोबनो थाङा आरो सोरनोबा माबा मोनसे होनांगौ, बेनिफिसियारिनो माबा मोनसे होनांगौ, बेयोबो जोबनोनो थाङा। मानोना जाय समाव बिपिएफआ होदोंमोन बै समाव गोबां स्किमा स्टेट स्किममोन बा सेन्ट्रेल स्किममोन। बै सेन्ट्रेल स्किम बा स्टेट स्किमफोरा जेरैबायदि लिमिटेड फैदोंमोन, बेफोरबायदि लिमिटेड स्किमफोरखौ बिटिसि सरकारा राननो गोनां जादोंमोन। आरो बै समाव जायफोर मोनबाय, बेनि उनाव गोबां माने जिथु जोंनि गेजेराव न'खर जोनोम जागासिनो थायो, जेरैबायदि दानि सेंग्राफोरा हाबा जागोन, न'खर खांगोन, बिथांमोना बोराय बुरै जागोन। स' बेफोरबायदि बेनिफिसियारिनि जिथु अनजिमा जेरै नाम्बार्स, बे नाम्बार्सआ बारायलांगासिनो थागोन। दिनै इउपिपिएलआ जेसेबां होदों, इउपिपिएलआबो होनानै बिनि समस्या जोब्बाय होननानै बुंनो हाया। दिनै 5 बोसोर 10 बोसोर सालायनायनि उनाव आरो गोदान समस्या नुबावगोन। होमबाना बै गोदान सरकारा फैनानै दिनै इउपिपिएलआ ओरैबायदि मावलांजा होननानै बुंब्लाथ' जानाय नङा। स' बे डेभेलपमेन्टआ मोनसे नेभार एन्डिं मोनसे प्रसेस। लामा दालां बानायदों, बे लामा दालाङा मोनसे भेलिडिटि थायो। बेयाव बिराद माने गिदिर गारि मटर खारगोन, बेनिबो मोनसे भेलिडिटि थायो। स' बे भेलिडिटिनि गेजेराव लामाया बायलांगोन, बेखौ रिपेयारिं खालामनांगोन। स' बियो मोनसे नेभार एन्डिं मोनसे प्रसेस। मोनबो मोनसे लामाखौ पार्मानेन्ट माने जुगे थांबाय थानाय लामा बेबायदिथ' बानायना दोननो हाया। स' बेखायनो जोंनि गेजेराव जेरैबायदि पलिटिकेल डिबेट जागासिनो दङ, बे पलिटिकेल डिबेटनि गेजेराव पलिटिकेल डिबेटआ जायो, नाथाय बबे डिबेटखौ लानानै जोंनि गेजेराव राजनिति खालामगोन, बेफोरबायदि टपिक्सफोरखौ जोंनि नेताफोरा बासिलायनानै लायोब्ला जोंनि हारियाबो खहा जाया बा जोंनि हारियाबो माने रावजोंबो गाज्रि मुं मोननो थाङा। जेरैबायदि आं बुंदों 2008 दिनै रावबो डिनाय खालामनो हाया। स' मोनसे समाव जिथु हाथियारनि दावहा सोलिगासिनो दंमोन, बे हाथियारनि दावहाया दिनै जोबनानै थांबाय। जोबनानै थांनायनि उनाव बे रानखावनाय गारायखौ खुरखाबाय थानाया हेख्लाबबाय थानाया गोरोन्थिया सोरनि जादों? जों बेखौ बावगारलांनांसिगोन। जों दिनै गुबुन हारिनिफोरनि सिगाङावबो जों बेखौ बावगारहोनोसो नाजानांगौ, खिन्थु जोंनि मानसियानो पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय बेखौ मोनसे राजनिति पलिसि बायदि लागासिनो दङ। दिनै NDPS जायफोर सावरायग्रा हानजा, बिथांमोनखौ आङो गाज्रि बुंनो नागिराखै। बिथांमोननि गोसोआवबो मोनसे गाज्रि साननाया फैगोन जुदि इउपिपिएलनि नेताफोरा 2012 सनाव बिपिएफआ रायट्स खालामदों होनना बुंबाय थायोब्ला बिपिएफआथ' रिप्लाय होनांगोन। बे रायट्सखौथ' इउपिपिएल माने NDPSनिफ्रायसो जादोंमोन। दिनै बिपिएफआथ' बे रिप्लायखौ होनो नांगोन। अब्ला दाया डाइरेक्ट NDPSनि जोहोलाव बिथांमोननियाव नांगोन ना नाङा? अब्ला NDPनि जायफोर जोहोलाव बिथांमोना दुखु मोनगोन ना मोना? स' गाज्रि मुङा बिसोरनाव हाबनानै थागोन ना थाया? स' नैफोरबायदि जिथु जालांनाय जाथाय, स' बेफोरखौ जों जेसेबां हायो गुबुन हारिफोरनि गेजेरावबो बावगारहोनो माबायदि हायो, स' बिनि पलिसिखौसो जों लानांगोन। नाथाय जोंनि गेजेराव राजनिति लाभालाभनि थाखाय बेफोरखौ बुरखांबाय थानांगौनि खोथा गैया। स' गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङमोन, नाथाय बे मोनसे भिडिअ'नो गासै बाथ्राखौ सावरायजोबनाया पसिबल नङा। आं बेखिना मोनसे जिथु पलिटिकेल डिबेट, बेखिना पलिटिकेल डिबेटखौ लानानै बिराद माने असान्ति मोनदों बा बिराद माने गोसोआव दुखु मोननाय सोमजिदों। स' बेथ' जोंनि हारिनि जिथु खहा जानाय, बेफोरसो बाथ्राया।
जायफोर बाथ्राखौ लानानै राजनिति खालामबाय थागोन सोरबा हानजाया देरहागोन खिन्थु हारियारि हिसाबै जोंहा बेयाव खहा दङ दिनै जों रावखौबो दुखु होनो नागिराखै मोनसे समाव मुभमेन्टआ जालांदोंमोन मुभमेन्टआ जालांनायनि उनाव समस्या जोबनानै थांबाय हाथियारनि दावहाया समस्या जोबनानै थांबाय स' जों बयबो माबादिहै NDBS नि जायफोर जोहोलाव बिथांमोनाबो जोंजों फैबाय दायो बिथांमोनाबो जोंजों बा रायजोफोरजों गोरोबनानै संसार जानो नांसिगौ स' बेफोर खोथाखौ बुङै रायखां सोरखौबा माने आमुगासो खालामदोंमोन तुमुगासो खालामदोंमोन होननानै बुंनो गोनां बाध्य जाहाथे रावबो खालामनो नाङा बिथांमोनखौबो जोंनि गेजेराव मोजाङै संसार जानो सुबिदा हो आरो बिथांमोनखौबो जाहाथे बयबो हारि हारिसाफोरजों गोरोबनानै संसार जानो सुबिदा होयोब्ला बेयो बयनिबो थाखाय मोजां आरो जोंनि हारिनि थाखायबो मोजां आरो बेफोरखौ जुदि बुरखांबाय थायोब्ला बे मोनसे जारिमिन जानानै थागोन आरो बेखौ जों जिथु गुबुन हारिया जेरैबायदि बावगारनो नागिरदों जोंनि हारियासो बेफोरखौ बावगारनो नागिराखै आरो बे खहाया जोंनिसो जागासिनो जागोन आरो इयुन जोलैया बे मोनसे बिराद माने गाज्रि बाथ्राफोरखौ लानानै बा गाज्रि बिमुंफोरखौ लानानै संसार जानो गोनां जागोन स' बेखायनो आं खावलायनाय जोंनि गासैबो पलिटिकेल हान्जाफोरनिसिम पलिटिकेल देबाटआ थाखागोन जेराव मोननै पार्टी पलिटिकेल देबाटआ थाखागोन बेनि गेजेरावबो बबे बाथ्राखौ जोङो राजनिति इस्यु हिसाबै लागोन जिहेतु बयबो बुंदों जोंनि हारिखौ बिराद माने मास्टारेज दानांगौ जोंनि हारिखौ प्रटेक्ट होनो नांगौब्लाथ' नों जितु पलिटिक्सनि पलिसि बेफोरखौबोथ' नों सेलेक्ट खालामना लानांगोन ना बेफोरखौथ' नों बासिख'ना लानांगोन जायफोर बायदि पलिसिखौ लायोब्ला नोंनि हारिया खहा दङ बेफोरबायदि पलिसिखौथ' नोंथांमोना बुंनो नाङा स' बेखायनो आङो रावनिबो हानजानि जानानै बुङाखै आङो एकमात्र बुंदों कि जोंनि जोहोलावफोरा गाज्रि बिमुंफोरखौ मोनबाय थानो नाङा मोनसे समाव दावहाया जादोंमोन बे दावहाया दिनै जोबनानै थांबाय बेखौ दिनै मोननैबो हानजाया बुरखांबाय थानांगौनि खोथा गैया दिनै UPPL निफोरखौबो आं रिकुवेस्ट खालामदों स' बेफोरबायदि जिथु दाङाबाजिमोन बेफोरखौ जोङो रायखांबाय थानो नाङा आरो जुदि बिथांमोना रायखांबाय थायोबा दिनै UPPL बा BPF आबो रिप्लाइखौ होनांगोन आमुगा खालामदोंमोन तुमुगा खालामदोंमोन जिलिदा सोरनिबा नायगोन बिमुङा सोरनिबा नायगोन बाट नामा बदनामा सोरनिबा जाहैगोन बे BPF निबो हयथ' खहा जानाय नङा बे UPPL निबो खहा जानाय नङा जायफोर दावहायाव बारसोमदोंमोन बिथांमोननि खहा दङ बा बिथांमोननि गाज्रि बिमुं जिथु गाज्रि सन्मान बे हाबनानै थागोन स' बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों स' बेफोरबायदि गाज्रि जिथु पलिसि बेफोरखौ जों लायाब्लासिनो जोङो गोबां माने पलिटिक्सआव पलिसि दङ पलिटिक्स खालामनो थाखाय स' बेफोरखौ जाहाथे बासिख'नानै पलिटिक्स खालामो स' बेखिनि बाथ्राखौ आं दिनै बुंनानै जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय आसा खालामो नोंथांमोना नेगेटिभ पइन्टआव लानाय नङा माबाफोर बुंनो गोनां दङबा कमेन्ट्सआव बुंजागोन आं बेखौनो लास्ट रिकुवेस्ट खालामबावदों नोंथांमोना नेगेटिभ पइन्टआव लानो नाङा आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों आंनि बाथ्रानि मिनिंखौबो नोंथांमोना एसे बुजिनानै नायगोन होननानै आसा खालामबाय स' बेखिनिखौनो बुंनानै आं एसेयावनो दोनथ'बाय